खुलुमबाय। बाथौ बिमुसानि जानानै बे समाव आं कामदुन दैमारि दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव गुवाहाटी जिल्लानि खाथि खाला थानाय गासैबो नोगोर सोहोर गामिफोरावहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै बैसागोनि मागिनायजों लोगोसे बैसागो जानाय फोरबो खुंनो थाखाय बिथांमोना साखा-फारा जादों। आरो बे समावहाय जोंनि बाथौ बिमुसानि मोनफ्रोमबो नुथायखौ जों जोंनि बाथौ बिमुसा नायगिरि बिथांमोननो फरायहरदों। जोंनि बे हाबाफारियाव दायो दङ दुलाराय बाथौ गौथुमनि गासिबो दैदेनगिरि लोगोसे मोसाखावरि बिथांमोना दङ। दिनैनिफ्रायनो सानब्रैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायावहाय गुवाहाटी नोगोराव बैसागो मागिनाय हाबाफारिजों दिनै ओंखारबाय। दिनै सेथि साननि हाबाफारियाव जोंनि मोसाखावरिजों लोगोसे रिंगु दामसाजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना जों जथुमफैयो आरो बिथांमोननिफ्रायनो जों बिथांमोना दिनै बे गुवाहाटी नोगोराव मा मा थांखि लादों गासै बाथ्राखौ मिथिनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिथां दैदेनगिरि मोसाखावरि दं, बिथांमोननिफ्राय जों मोननैसो बाथ्रा लानो सानबाय। गिबियावनो जोंनि दिनै हाबाफारियाव मा मा थांखि लादों बेनि सोमोन्दै बुंनो थाखाय आं दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ खावलायनाय जाबाय। खुलुमबाय गासै बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गासैनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय जासिहरबाय। आरो बेजों फोरमायनानै गोजोन मोनोदि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद हिसाबै जोङो गुवाहाटी बाथौफुरिनिफ्राय जागायनानै गुवाहाटी नोगोराव बैसागो बोथोरखौ बरायनायजों लोगोसे जों मागिनाय हाबाफारि आखायाव लादों। आरो दिनै गिबि खेब फार्स्ट स्टार्ट खालामगोन जों दिनैनिफ्राय। दिनै फार्स्टआवनो जोङो आमिनगावआव मोसाहैनो साखाफारा जादों। दा बे समाव जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हादों दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर हारिमु नेहाथारि बिथां आदा सनेस्वर बसुमतारी आरो लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम निनो गाहाय जोंनि थानसालियाव थानाय दौरि आदा बिथां बखिस्थ बसुमतारी आरो लोगोसे गुवाहाटी नोगोरनि गासै मोसाखावरि बिथांमोन आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि लोगो नेहाथारि बिथांमोन जोंनि गेजेराव दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फैदों। लोगोसे लखिमपुर जिल्लानिफ्राय माखासे जोंनि अनजालु अनजालि जोंहा मोसाखावरि बिथांमोनाबो सफैनो हादों। आरो गुवाहाटी जिल्ला माइनाव आफादनिफ्रायबो जों माखासे मोसाखावरि बिथांमोनखौ मोननो हादों। थारैनो जोंनि जिथुनाखि।